Hello guys, good morning. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दायो नै लोगोफोर आङो आंनि क्लास फ्रेन्डनि हाबायाव थांनो फैदों आरोना गावखौ दोनलांनो थाखाय। दायो अबे जायगायाव लांगोन मा गामियाव लांगोन होननानै बुङोब्ला आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां अब्ला मिन्थिगोन आरोना लोगोफोर। मन्दिराव हाबा खालामनानै लांखागोन आरोना। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नायलांबाय थादो। नै लोगोफोर दायो 9ता जाबाय खोमा फुंनि। ओमफ्रायो हौवा गोदान लाङोनाबो फैबाय आरोना। हौवा गोदाना ओरैजाय मन्दिराव थांना थाहैखागोन आरो ओमफ्राय दायो गावसिनि लाबोनायफोरखौ एसे गानहोसिगोन देलायसिगोन आरो। आसान सोबाय एसे खानाय एरि खानस्रिनानै होबाय ओरैनोथ' देलायना थाखादोंमोन। ओमफ्राय आसान एरि सेबनोसै दख'ना एरि गानहोनानैनो लाना थांसै आरोना। अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां हाबा होनाय मानायफोरखौ। आरो अननानै आंनि भिडिअ सोरबा गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना लोगोफोर। नै दायो फुल देलाय होबाय आरो रुना एरि खोबनानै लाना थांसै दायो। लोगोफोर दायो नै गारियाव गाखोफैबाय आरो जों मोनसे गारियाव आरो मोनसे गारियाव हिन्जाव गोदान। बै सिगाङाव मोनसे गारि फिसा नुदोंना बेयाव हिन्जाव गोदानखौ गाखोहोबाय। दायो थांबाय थानोसै डाइरेक्ट मन्दिराव लोगो हमहैनोसै अब्लाना लोगोफोर। नै स्टेशन खाथियाव बाथौ थानसालि।
बिनि मोनथायखौ दिनैनिफ्राय मोनसिगोन माने इसोरा मोनथायखौ होनाय जायो बे संसारा माने जिउखौ दैदेनलांनांगौबा बेसेबां मा रोखोमनि हौवानि न'आव मोनफैबाय नै गारिया मोनफैजोब्बाय जाबाय थावा फोननानै हानानिखौ लायलाय बक्सखौ हानानाव दं बक्स माबानाव थावा बैनाव सुपारनाव गारियाव दामनायखौ नोंसा बोरै गथा ओरैनो थ्रोबल' सोनाय नुदों आरो आं मालाय गारियाव इन्टारेस्ट जाखांनानै आरो हौवा गोदानालाय